खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं जिहादिजों सोमोन्दो थानाय एसटिएफ हानजाफोरा हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फर्स एबा एसटिएफआ जिहादी हाबाफारिफोराव लोब्बा थानाय गुबुन सासे सुबुंखौ खादों। जर'खा खौरांनि सायाव बिथा खालामनानै एसटिएफआ धुबुरीनि बिलासिपारायाव मोनसे अपारेशननि समाव अजिबुर रेहमानखौ हमदोंमोन। मोनसे गोख्रों फोरमान आरो बुद्धिनि सायाव बिथा खालामनानै खानाय जादोंमोन। मख'जाथावदि आसामाव जिहादी हाबाफारिफोरखौ होबथानो थाखाय एसटिएफआ अपारेशन रघाट मुंनि मोनसे अपारेशन जागायदोंमोन। बे हाबाफारिनि सिङाव टास्क फर्सआ दासिम सासे बांलादेशी नोगोरारिफोरजों लोगोसे गासै सा 14 दायनिगिरिफोरखौ खानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गेलेमुवारि आगजु राननानै होदों सालाकाथि ब्लक लाइमोन गांखं UPPLआ बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदि मैया ब्लकनि सिङाव थानाय गोबां क्लाबफोरनो गेलेग्रा मुवा आगजुफोर जेरै भलिबल, केरम बर्ड, क्रिकेट आरो चेस बर्ड बायदि गेलेग्रा आगजुफोर राननानै होदों। मख'नो गोनांदि सालाकाथि ओनसोलनि सिङाव थानाय सातबिन्दो हरिनागुरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों मैया गुबुन गुबुन गेलेमु गौथुमफोरनो गेलेग्रा आगजुफोरखौ राननानै होयो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानानै क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं UPPLनि आफादगिरि जुनेल कुमार ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि UPPLनि लोगो आफादगिरि सुधीर दैमारी, क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं UPPLनि गौथुमारि नेहाथारि अरुपनाथ, क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं UPPLनि नेहाथारि राकेश राय, सालाकाथि ब्लक UPPLनि आफादगिरि फुलबाग मुसाहारि, सालाकाथि बियाब लाइमोन गांखं UPPLनि आफादगिरि मनमहन हाज'वारि आरो गोबां दोलोनि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। थामथि रादाबाव दं गिख्रंथाव जाथाय सा-सोनाब तुर्कीनि मुंदांखा स्की रिजर्टआव दुखुनांथाव अराव सा 66 सुबुंनि जिउ खहा। मख'नो गोनांदि सा-सोनाब तुर्कीनि मोनसे मुंदांखा स्की रिजर्ट ग्रेन्ड पर्टाल हटेलाव मैया मंगलबारनि फुङाव मोनसे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 66 सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो सा 50 सुबुंफोरा जोखोम जायो होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला हटेलनि रेस्टुरेन्टआव मैया मंगलबार फुंनि 3:30 रिंगासोआव अर नांदोंमोन आरो गोख्रैनो 12 थालानि बिल्डिंखौ साग्लोबदोंमोन। दावबायारिफोरा गोख्रैयै गोसारनाय अरजों गिनानै खारखोमानो नाजानायाव खिरखिनिफ्राय बाज्रुमदोंमोन, जायनि फिथाइ महरै आरोबाव जोखोम जादोंमोन। ब्रैथि रादाबाव दं गोबाव बोसोर सम एबसुनि खामानि मावनाय रबिन्द्र बर'आ UPPL दोलोआव आगान होसिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र बर'आ थाबैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि दोलोआव जयेन जासिगोन होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा गोबाव बोसोर टंला दख'रा एबसु आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गिलिर मावबिबान लाना समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावबोनाय रबिन्द्र बर'आ बावैसो सिगां एबसुनि मावबिबाननिफ्राय बिदाय लादोंमोन। आथिखालाव राजखान्थि दोलोआव आगान होनाय रबिन्द्र बर'खौ लाना बेरगाव जिल्ला UPPL दोलोआ जोबोद गोसो गुदुं जाखांनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।